हेल' लोगोफोर आं माइ गायनो थांनो नागिरदों लोगोफोर ओंखायनो आं बे बाल्थियाव गासै जाग्राखौ रेडि खालामनानै सोनानै लाजोब्बाय जाहाथे अखा बांखा सिया बेनि थाखायनो बे बाल्थियाव सोनानै लाबाय आरोना आं लोगोफोर मोजाङै थानायनि थाखाय लोगोफोर माइ गायनो थांनो नागिरबाय जोङो नाय दे आं दा एसे ब्लग लानो मोनबा लागोन आरोना माइ गायनायखौहाय लानो मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि लाखाबाय ओमफ्राय सोखाबायबो थांसै नैबे कारजोंनो थांगोन फुसकुरिया देब्रा एक फुवा दे बिसिना लागि एक फुवा लोगोफोर दुब्लिया नै दाबो गायसावाखै जोंनिथिंजाय लायबाव नैबेयावनो बुगाबाय हाय होनदो बालबाजै हाय होनलाय हाय होनलाय देलाय अ होनदो बालबाजै होन हाय होननो औ होनदो बाजै थांनो नागिरबाय माइ गायनो दुब्लियाव बल्डार जाबजोबलायबावनाय के एखान राखे जाबो गालांजोबसै दुब्लियाव सफैबाय जोङो नै एबार खोथिया फुनोसै आरोना जों लोगोफोर सफैबाय आरोना एबार खोथिया फुनोसै जोङो मालाय मालिकफोरा फुग्रोफैलायलायबाय आरो सिगां फैनानै जों 8टा साराय 8टानिफ्रायसो जोङो फुयो नालाय बिसोर सिगां फैनानै फुग्रोबाय Ăn đậu thì sẽ gãy cái xa rồi đậu đi bữa làm ở ăn này dừng này स्पेशल जौ सिबावनायसो मिथिदों मिथिदों आरो दंबावोसोनो मालाय ओंखायनो माइ खामला गायनांगौ आरो बे गोरान दाउदैजों लायबावसो दाउदैयाव गथा थाखि थाहरबावदो नोङो जायो दाउदै साहा जौ लाना होफैलायबावो आरो बेबायदि मालिक मोनबा गायबाय थानो लुगैयोना दुब्लियाव जानाय लोंनायानो आलदा मजायानो लोंग्रोसै लोगोफोर फुफिनसै एबार फुफिनसै लोगोफोर
संखांबाय लोगोफोर ओंखाम जाहैग्रोसै ओंखाम जानो थांसै गोथाव रानदों जोंना पुर्निमा गैया मा ओंख्रि रानखो हाया सोरबा नाफाम बाथोन बानलु बाथोन जोगोनार मटर दाउदै एवनाय ओमफ्राय दाउदै एवनाया नैबाव दंमोन भिन्दिबो जोगोनार मटर आरोबाव गोथाव जाथारबाय नै गोथाव जाथारबाय जोंना बिमाया फैलाव फोथाराव हाल बाहार जाबायना नामगौ दे नों फैनानै मा होनसै न' इसिबाव न' जौ फाग्लिसो होनसिगोन जोंखौनो बिराद बरिया गोसोखौ सान्थि मोनलायलायबाय दाउदैया ओइ नुवासै आंखौ नुयो आङो दाउदैया माने जों बुरि गाहाय आरो दैमारि एवनाय पुर्निमा एवनाय बिराद गोथाव जादों बरियानो सयाबिन आलु होदेरलायबावनाय दाउदैयाबो एवनायाव भिन्दि भाजा आरो मेवाइ दाउ लकेल लाबोदों आंहा दाउजों मेवाइजों खान्थाल बेगर होदेरबाय एसे बिराद गोथाव दुब्लि बारियाव बेदर मोनजालायनाय आरोना दाउ लकेल न'आव दाउ मासे दंमोन बेखौ सिथारनानै अनलाजों मेवाइजों संदोंमोन जों बेखौ जों जाखांबाय दा ओंखाम जानाय फालासो जासिगोन आरो गासिनो गावदांदांनो आंखौ सोरजों रायलाय हरदों होनदों लोगो बियो लोगोफोर माने आंहाबो लोगो सोनहरलाय लांबाय माने नुदों दा बिनि मेगन हाथाइखौहाय एकदमबारे गेजेर गेजेरखौ आंखौ माने आं भिडिअ लानायखौनो बियो फन रायलायदों बायदि मोनबाय आरोना लोगोफोर ओंखायनो बे पुर्निमाया सोरजों रायलायबाय थादों होनदों बे सारा बुजियाखै माने भिडिअ लानायखौ मिन्थियाखै बियो नोंखौ मबाइलाव नुगोन जानबिलाय बोसोरनै जाबाय नोंखौ जौ लोंनायखौ नुगोन आंखौ फन रायलायदों सानदों खोमा बे मानसिया थाव जाबाय आरोना लोगोफोर ज' रानलायनानै आयौ बारबो दं नोंथांमोना सोर सोर दुब्लि बारियाव ओंखाम जानो मोजां मोनो आंनो कमेन्टआव खिथाहर लोगोफोर दुब्लि बारियाव जानो मोजां मोनग्रा मानसिफोरा माने सोर सोर मोजां मोनो आरोना दुब्लि बारियाव सोर सोर ओंखाम जानो मोजां मोनो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर बेनिसे बैनिसे राननानै जानाया माने आलादा आरोना गोथावसिन जायो हटेलाव जानाय बायदि जालायो गेसेंहाय देग्लाय माइया माबाया मा होनो नाया गावनो नाखौनो फट' खेबदों साननांगौ फट' खेबदों सानना जा साइज थाबाय आं भिडिअस लादोंथ' ए जानानै उन्दुनानै नालाय बथेलायाव दसे बिराद उन्दुबाय बियो नोगोरनो साला गायहैफिनसै गायनो माने फुनांगौआनो एसे दंबावो फुहैबावसै आरोना लोगोफोर बावनो गालांजोबसै गासिबो थांसै नै लोगोफोर फैफिनबाय जोङो दुब्लिनिफ्राय हाबनानै दुब्लिनिफ्राय फैफिनबाय दा न'आव थांसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो हायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आयौ मावग्लुंजोबखाबायसो